Ini udah. Angre udah. Mana enggak? Rabu yakin bang mana? Rawan yakin. 21 seconds, 22 seconds. Kan yang boleh asal pas tahun like saya pilih deh. Wow, itu nanti ini juga. Hello, कोई है? Hello, Sonok Nazari, खुलुमबाय. Lalu pun lah sile yang nana. Selebriti macamnya, mana? Ang lalu pun lah sih nana. Yang kukur na ya deh max time masih lain apa lu tak pernah. Sengdana ini duplik aja ras sedang wah, dari nanya kan. Bazar mana biye, Masulpur Bazar. Para semua nari max. Yo pindah deh mulai mampir pindah ke Iseri. Kor. Oh ini masih nggak pernah. Makanya. What's happening le musuh. Live shot. Sorry. Aku Monjika. Aku orang yang mana? Seruan tidak. Mazang, Boria. Ronita, maka orang ada man. Kau beragam sih le. Bisnya kesemu tanah. Sing. Ini asal. Lalu nusan wali yang dana. Hello. Imol, hello, Asalpur, Makobor, Mazang. Nenghalai, mata ke Makobor. Keho? Kajani yo? Korma jani? Jama. Ke gore go korma? Mazang apa? Oh, Boria. Pranab, hello Broman, Boria. Hello. Sana गाज्रि lockdown ना बहुत गाज्रि जानो लोंनो सान्ति गैया प्रणब मा खबर बरिया खबर गाज्रि बैनाक प्रणब भिडिअ गोदान माला होगोन मोनाबर भिडिअ गोदान माने नै बिथांना ओइचएस होगोन माने नै जायला फाग्लाया ओमफ्राय दिहुननो हायाखै माने इनि थाखायनो ओइचएस दङ बुस्थुआ टाइम होनो हायाखै बर'से आरो एक्टर मानसिना एक्टरफोरा थाखुमाखायो माने प्रणब उपाय गैया मा खबर मा ओंख्रि जानाय आदामोन अबि गेमार ओंख्रिया ना जिंखा आलु नोंसालाय मा ओंख्रि आं नोंनि नामा आदा नोंनि नामा मा आंनि नामा प्रमित बसुमतारी जाय नायगासिनो सोरबाफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै गालां प्रणब गोथावथार मालाय औ नोंसालाय मा ओंख्रि एस्रा दसेनो मायाव मोनफैगासिनो हमनानै मोनला ओंख्रि दसेनो जोंहानि लामानि गेट दसेनो टावार दसेनो बाजार बालनि गैयालै
बानलु बाथोनसो प्रणब थगायलायो आजिखालि रावबो बानलु बाथोन जायालै जाबाबो बिदि होननानै लाया मोनबाय मोनबाय नों बिदि मानसिया दा थगायाखैरा थगायाखै मासगान्दा कर'ना हाबगोन सानखां रामसि मुसाहारि दा रावबो गैथ'आ आरो मास्कखौनो लानो बावदों लायनांगोनसो स' बाव दं दालाय ब्र' जोङो दा मा होनो दा बाजार माने नै मुसलपुर जोंनि मुसलपुर बाजाराव दं जों जनानै गोदाव सोराव मोननायखाय लाबोबाय इजाकि अबावलै आदा मोने इजाकि सार माबायावनो जाय गामियावनो बाजाराव किया गुंडा बनेगा रे तू ट्रिपल गेमार मैं गुंडा नहीं हूँ क्या गुंडा बनेगा रे नवाल स' आं नै दै फुदुंना देखायनोसै नामा होनदों मस्ती जोक मारारे क्रिपल गेमार सोर दङ ब्र आं प्रणब सोर दङ ब्र जोङो बरसा दं आं दं भिडिअफोर होलायदो नायनो एसे इजाकि भिडिअ होनो माने जोंना बेयो बड'साया नै मा होनो एगजाम होगोन ना ओइस एस फाइनाल ओमफ्राय बेनि थाखायनो माबा मा होनो बानायनो हायाखै भिडिअ दालां सिङाव जना दं नामा ब्र दालाङाव गैयालै ब्र दालां बायदि नुदों नामा ओइ मा फिथाइ माबायानो गोमाबाय थादों बुस्थुआ क्ल'ज खालामसै नामा होमबानो रायलायफै क्रिपाल गेमार जोंसार हेलौ टनि ब्र जोंसार स्वर्गियारि हेलौ जोंसार स्वर्गियारि हेलौ जोंसार बिरफुं ब्रह्म मा ओंख्रि जायामोन ब्र मोनहा जोंहा नाजों आलु ओमफ्राय जिंखा नोंसालाय खानायखौ एसे जांख्रिनायखौ फैब्रा सिनायाखै नामा जोंसार सरगियारि सिनायाखैथ' आरो नुबा सिनायगोन फट'खौ मोजाङै नायबाथाय जोंहा दालि बिलिफां बिरफुं जोंहा दालि जल आलु दाउसोमोन ब्र हिदित जोंसार क्लासमेट जोंसार आं बावलायलांबायलै थगायाखै बिद्दा बड'सा नुजाला नामा बड'साया एक्टर मानसिना बारा नुजानो गियोनो दावदोलै जाबाखै एसे आं माबादों फ्रि फायार गेलेयो नामा दे क्रिपाल गेमार फ्रि फायार गेलेया पाबजिनिसो एडिक्टमोन गोदो पाबजिखौबो गारबाय गेलेला नों माबा फैया माने ना नों खिनो गारदों माने एक्टर मानसिफोरा मा लाजियो ने
दानफिनखागोन इखो सांगिलानि बहा दं जतिस बर' बहा दं जोङो गामियावनो जांगिलानि फिसाला जांगिलासो फैबायलै माबा जांगिलानि फिसाला आसोला आदाया लाजिदों औ एक्टरा लाजिदों नै जोंना बिग फेनानो गासैबो सबबो जतिस बर' औ नोंगो आदामोन औ औ औ औ औ नोंसोरना मा खबर लकडाउननि बोरै सोलिगासिनो लकडाउनथ' नङा दिसुन अ बिग फेन सबबो लकडाउनथ' नङा दिसुन जेनेबा टाइम मथे बारा रायलायनो रोङादै जोङो आल बालसोखा बिग फेन क्रिपाल गेमार औ थेंक इउ होनब्रा मास्कखौ बोखांदो खेब्रा करना गया मास्क से बोलता है बानांना बारजिनि जांगिला बांनाबारिनि औ जोंसार सिनायो सिनायो बेनालाय बोरै फिसाला जानोब्रा फाग्ला फाग्लानोलाय जांगिलानि फिसालानो प्रकास नार्जारि हेल' बस मोजाङै गियै गियै भिडिअ खालामबाय था गैयै गैयै औ खालामगोन इमान कमेन्टआ माने इदि जायामोन दख' आगोलो फालतु आपडेट माक्स दे अडिट बर' हे ब्र' हेल' ब्र' बावबाय बेजों थाफाग्राखौ बावबाय बावनाया जोंसार सरगियारि नुबा सिनायगोन क्रिपाल गेमार औ नंगौ नामा सार थेंक इउ कृपाल सार तुलिका मुसाहारि हाय ब्र' दासो आंहा औ हेल' एख' नङा दे नायलांबाय थाबानो जाबाय एनिखौ ना नावबावतायनि नावपुतानि नुबा जोंसार सरगियारि नुबा सिनायगोन दे ब्र' टेनसन गैया दारिखा बसना सानखां मुसाहारि औ गोजोननाय थाबाय फ्लेक्स क्रिपाल फ्लेक्स सोबो ना सोबा आदाया सोबनायालाय मा होनबावनो आरो गन्द' लादों अलंबार लाहारि हेल' ब्र' हेल' ब्र' उनाव थानाय ब्र'नि नामा मालै बेनि नामा ना बर'सा बेयो एक्टर खनसे देखायना हो मा मास्कखौनो बिसिना होगोन आं दानो लाजिदोलै दिनै आङो तुलिका माहाय दं आदामोन जोङो गामियावनो दङ उफाय गैया जोंसार सरगियारिया मिनिबाय दारि आइका बसना माहाय दं आदामोन तुलिका जोङो गामियावनो दं उफाय गैया अनसुला गयारि बोरमा खासि बोरमा खासि मोनजायाखैलै जों बोरमा खासि रुमफोरावबो थांनो हायाखैना रेन्टआव लकडाउन माने कर'नानि थाखाय ओंखायनोथ' न'फोराव गोलैना दं कर'ना दं नामा दा तुलिका कर'ना दंनो बेनाव बेनिखायनो मास्कखौबो होथेदों आरो सप्तासे गाहाम दुगैयाना उफाय गैया जावदों आंखौ सामफ्रामबो दुगैया आङो क्रिपाल गेमार सिक्स पेक खिथिनो होदोलै नायनो लुबैदों आदा सिक्स पेक्स उफाय गैया जिबायदि पेटलादला जों प्रकास नार्जारि उनाव थानाय बर'नि आं जोंबायलै मोनसे आपडेटखौ माखिथाय ब्र'नि मोखांखौ मोजाङै देखायलाय ब्र' देखायब्रा खनसे मा नै एकदम माबा बब मार्लेनि फिसाला
बड'सा ब्र' सिनायाखै नामा प्रणब सिनायाखै नामा नों प्रणबखौ प्रणब सिनायाखै माथो ब्र' बबेनिमोनथाय हालामाखानि आं हालंबारनि होननायनोसै आं हालंबारनि Q&A सो दिनै मा सोंनो सोंजोब फोरमाय आदसा सिनायबाय दे ब्र' सिनायबाय नोंसोरनि गोसो मा सोंनो सों खिन्थु इमानबो अभार नङा आरो ना एबाउट इउटुबनि बागैसो भिडिअफोरनि बागै मा सोंनो सों नोंसोरनि गोसो ना बड'सानि खानायखौ सोंनो ना मा नोंसोरनि गोसो मा सोंनो इज योर विश मानिकपुर सिनायो नामा आदा कृपाल गेमार सिनायालै ब्र' खोनाबायसो थादों थांफेराखै नोंसोर गामिनि थानाया बिल्डिंनिया अबे खन्द'नि प्रकाश ब्र' आं दिनैसो फार्स्ट टाइम ब्र' फार्स्ट टाइमबाथाय साबसक्राइब खालामना होलांदो ओमफ्राय दैलि उनाव भिडिअ होबाय थाबा नायबाय थाबानो जाबाय ग्रेन्डसन टनि भाई औ हेलौ रेपार जों सार फेमिलि पेक यो ब्र' जों सार फेमिलि पेकआनो उपाय गैया ভিডিঅ' নিউ মালা ফেগেন গ্ৰেনছন ভিডিঅ'টো কি কৰিম বাৰু এক্সাম চলি আছে ইয়াৰ এক্সাম আছে ফাইনেল দিব বোলে কেলা এইকাৰণে এক্সাম কিবা কি কয় ভিডিঅ' বনাবই পৰা নাই नोंसिनि सायावनोसै आदैमोन सोंसिजोब दिनै मा सोंनो पस्टपन खालामाखै नामा पस्टपन मिथिया एसे सेबाया खालामाखै खालामा सेबाया दिनै फाइनेल डिसिसन लानो गोनांमोन मा खालामोथाय मिथिला आरो मामायासो मिथिगो दा जोंना सेमखौ OHSनि एग्जामखौ पस्टपन दे मोजाङै हो ब्र' औ ब्र' थेंक इउ मोजां होनो नाजानोसै हनै फराय कृपाल गार्लफ्रेन्ड दंना गैया आदामोना गार्लफ्रेन्ड ना गार्लफ्रेन्ड गैयालै पबितरा बर' हाय दामोन मा खबर बरिया फार्स्ट क्लास अबे मानि एग्जाम तुलिका मुसाहारि एग्जामा ना बेना OHS फाइनेल आंना फार्स्ट सेमनि आंबो फार्स्ट सेममोन भिडिअ'नि बायदि फेबा सेस भिडिअ'नि बायदि फेबाना रकेट ब्र' गैया नामा रकेटआ मायाव दं आं मिथियालै मायाव दं रकेटआ मुसलपुर न'आव दं खोमा आसाक नार्जारि अशक मोनसुआ लोंनो लिंहरबा थाङा लोङालै जोङो आंथ' एकदम लोंथारा इसेबो माइरं रन्दैसो लोङो जों आं लोंफेराखैबोलै दिनैसिम मानो थगायनो हाब्रा नंगौ ओइ खोनायाखै सोर इयो उनदानिया दहाय हाय होनहरदोंमोन आंखौ सोरबा मिथियाखै आं मानसिखौ आहा गुड बय बड'साया गुड बय एख' गुड बय नङा नंगौ आं लोंफेरालै ब्र' कृपाल मुसलपुर बाजाराव फैया नामा नोंसोर फैयोब्रा मुसलपुर बाजारा जोंहानि न'निफ्रायनो सिदा सिदिखा नुहुरखायो सानु बसुमतारी हाय हेलौ पिएन बर' हेलौ ब्र' हेलौ ग्रेनसन औ गोलैबाय सरि इबारसो मानसि खम जादों दिनैलाय भिडिअ'आ बिदिनो थैलांगोन आरो उपाय गैया
बड'साया एख' गुडबो नङा ग्रिनसन लोंनाया लोंखायो बेलथायलायनाय ini dialogखौ लानालै bro आजिखालि सोर लोङा बे ini dialogखौ लानाङा मा सोर लोङा मानसिफोरा लोङिबो थायोना खायसे হয় ना मिथियामोनलै आं दिनैसो मिथिबाय थेंक इउलै सनु सानु आदा नोंनि दारिखौ बरिया होनदों नंगौ नामा थेंक इउलै थेंक इउ बेबो नंगौ टनि भाइ ग्रिनसन नोंखागौरा नोंनायालाय सोरथो लोङा बेबो नंगौ खिन्थु खायसेया लोङिबो थायोना bro नों लोङा ना आंबो मिथियामोन नों दिनैसो मिथिबाय नों लोङा पबित्र आदामोन भिडिअ बानायथाराखै नामा भिडिअ बानायनायाथ' बानायगौमोन मोनसे आरो आधा जानानै दं बानायगौमोन ओमफ्राय नै एगजाम दंना ओमफ्राय बाखिफोराबो सोरबा सोरबाबा क्लास मोनसेया दं आदा जानानै दं टेस्ट एगजामनि मा दं थाखायनो बेनि थाखायनो बायगियानिक नांबाय थाबाय उपाय गैया मानसिफोरखौ एबारनिफ्राय सबबो ग्रेजुवेट जानाय मानसिसो लागोन र' भिडिअ टनिनाव कर'ना दं नामा मास मानो गाना दं गांनासै पजिटिभ ओंखारदों दाखालि कर'ना ना कर'ना गैयालै जों दै गुदुं लोंबाय थायोना तुलिका मुसाहारि अखा हानो नागिरदोंलै जोंनिजों औ जोंनिथिंबो दा हराव हागोनदां खोमसि खोमसि जादों एसे एसे ग्रिनसन 2.0 अबाव दं नोंलाय गुवाहाटि ना घरत कृपाल इउटुबाव टटेल गेमिं बोलाय इउटुबाव टटेल गेमिं बोलाय टटेल गेमिं सोर टटेल गेमिं मा होनदों ब्र टटेल गेमिं गुवाहाटीत आसु भाइ औ बरिया दे इउटुबाव टटेल गेमिं